बे जोंहा बर' रायजोनि गेजेराव आरो जितु गोदान फरायसा आफाद दानायनि खोथा ओंखारबाय थादों बेखौ लानानै रायजोआ गोबां खोथा बुंबाय आरो गोबां लिडारफोरा बायदि रोखोमनि खोथाफोरखौ बुंनाय जाबाय आरो बयबो मोजां रोखोमनि खोथाखौनो बुंदों सोरबा पावाराव थानाय पावाराव थारि सोरबा पाब्लिक गासैबो लिडारफोरा थिगखौनो खोथाखौनो बुंबाय आरो बिनि थाखाय सांग्रां होनाय जाखाबाय रायजोखौ आरो बेखौ रायजोआ दे एक्सेप्ट खालामा बेयो क्लियार जाबाय आरो रावबो एक्सेप्ट खालामनाय नङा आं बेखौ मिथिगौ बेनिखायनो बिनि सायाव एसेबां सिरियास लानांगौ होननानैबो आं सानाखै आरो जिहेतु बे जाफुंनायनि कुनु लामायाव गैया बेनिखायनो एसेबां सिरियास आं लायाखै अब्लाबो जे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ सहज भाबै लायाखै औ बेखौबो नुदों जोङो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ एसेबां गोरलैयै लायाखै आरो सहज भाबै लायाखै बेखौबो नुदों बेनि सायाव आं बेखौनो बुंनो नागिरगोन जे दिनै जोंहा आं बेखौनो बुंगोन रायजोआव जुदि बर' रायजोआव गोदान आफाद जुदि दामारनो नागिरदोंब्ला रायजोनिफ्राय मोननैल' एन्सारखौ मोनगोन बेयाव जेबो अनसायजानाय मोननाय नङा रायजोनि आशीर्बाद मोननाय नङा आरो रायजोनि जितु अननाय मोननाय नङा जिहेतु बे आफादखौ रायजोआ जुदि अननाय होआबा एक्सेप्ट खालामाबा नाजावनानै लायाबा बे आफादा आरो कुनु थांनानैबो थानाय नङा आरो जेबो एस्टाब्लिश जानाय नङा बेखौनो लाना आं बेखौसो दिनै बुंनो नागिरगोन आरो जिहेतु जोंहा गोदान बर' जितु दुलाराय बर' फरायसा आफाद दानो नागिरदों बेखौ एबसुआ गिनांगौनि जेबो गोनांथि गैया आरो गिदोंब्ला मानि थाखाय गिनो गावबो एसे साननांगोन आरो गिनांगौ होननानै आं सानाखै किन्तु आङो दाखालि बेवहाय सानैसो लिडारनि कमेन्ट होनायखौ नुदों आरो इन्टारभिउ होनायखौ नुदों बेनो जे गोबां एबसुफोरा मोजां मोजां खोथाखौनो बुंबाय राजनितिक लिडारगिरिफोराबो बुंदों आरो जायफ्रा पावार गैया बिथांमोनाबो मोजां खोथाखौनो बुंदों बेयाव कुनु मते एक्सेप्ट खालामाखै आरो रावबो गनायनो हानाय नङा किन्तु आं मोनसे खोथाखौहाय सासे लिडारनि खोथाखौसो आं बुंनो नागिरदों एबसुनिनो बिबानगिरि आं नामखौ बुंला बिथाङा बे आफादखौ दायोब्ला बोरैबा जुदि ब्लाड सेट जायोबा रायजोआव बर' रायजोआव बिनि दायनिगिरिया जायफ्रा जोनोम होदों बिथांमोनानो जागोन होनना बुंदों नाथाय बेखौ आंसो ओरैनो इजियाव आं लायाखै ब्लाड सेट माने मा ब्लाड सेटनि ओंथिया मा आरो ब्लाड सेट राव खोथा बुंनायजों सोरखौ मा बुंनो नागिरदों रायजोआव बे ब्लाड सेटखौ जाया बुंदों बिथाङा बबे फाउन्डेसनाव थानानै बुंदों बिथाङा एबसुनि फाउन्डेसनाव थानानै बुंदों बे ब्लाड सेट सोदोबखौनो जोंनि बर' रायजोनिफ्राय टटेलि बन्द खालामनो थाखाय गैया खालामनो थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव मोनसे गोजोन सुक्ति खालामदों बेफोरबायदि शब्दखौ फोजोबनो थाखायनो बेफोरनि एक्सनखौ फोजोबनो थाखाय नाथाय दिनै बे हादारन एबसु गोदान दानो नागिरनायनि खोथाखौ लानानै जाय लिडार बिथाङा दिनै ब्लाड सेटनि खोथाखौ बुंदों बे मोनसे साननांगौ गोनां खोथा बेफोरो जाय खोथाफोरखौ बुंनायनि थाखायनो माब्लाबा रायजोआव साननाय नोजोरफोरा आलादा जायो आरो बिथांनि खोथाजोंनो सोरबाया थांफानानै माने जेरै गोमोरनाय अरखौ थाव लुनानै होनायफोरबायदि मोनसे पिक्सारा नुजायो बेनिखायनो आं लिडारखौ खावलायदों जाया ब्लाड सेटनि खोथाखौ बुंबाय बे एसेबां गोरलै नङा आरो जोंनि बर' रायजोआव बिब्दि दाजाथों साननोबो नाङा बुंनोबो नाङा आरो बिसोरबायदि लिडारनि थाखायनो मालाबा जोंनि बर' रायजोआ दुलाराय बर' फरायसा आफादखौ गाज्रि नोजोरजों नायनो नागिरो सानफ्लाङो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सान्थौआथ' बिब्दि नङा ब्लाड सेटखौ लुबैया नांलाय खमलायखौ लुबैया आरो बिदि खोथा बुंनो लुबैया नाथाय सोरबा लिडारा बुंनायनि थाखायनो माब्लाबा रायजोआ साननाय नोजोरफ्रा फरायसा आफादनि सायावबो आलादा जायो बेनिखायनो आं बुंदों जाय लिडारा दिनै ब्लाड सेटखौ लानानै मोनसे कम्पेयार खालामनो नागिरबाय बेखौ मालाबा आरो दाबुं आरो बुंदोंबाबो जाय बिथाङा बुंदों नोंथांमोना मिडियायाव नुगोन एबसुनि गोबां लिडारफ्रा मोजां मोजां खोथाखौ बुंबाय नाथाय सासे लिडारा बुंदों ब्लाड सेट जायोब्ला ना बे खोथाखौ लाबोनोनो नांला जोंनि रायजोआव नांलाय जुक्तिजों खोथाजों नाथाय बेफोरबायदि खोथाखौ लाबोनाङा ओंथिया मा ब्लाड सेटनिया बेथ' बिराद डेन्जार बेनिखायनो आं बेबायदि खोथाखौ बुंजानो लुबैयाखै आरो आं साफ्रोमनिबो लिडारफोरनि साननायफोरखौ बुंनायफोरखौ कम्पेयार खालामगासिनो सोर लिडारा माबायदि बुंदों आरो सोर लिडारनि खोथाया माबायदि लाइनाव थांदों आं बेफोरबायदिखौनो नायनो थाखाय आं साफ्रोमनिबो निउसफोरखौ आङो नायनाय जायो आं बे गोदान फरायसा आफादनि दानायनि सायाव आंनि फारसेबो जेनेबा आङो जितु कन्ट्रेक्ट एसोसिएशननि जानानैबो जोंहा बेयाव जेबो माबा गैया मा होनना बुंगोन एक्सेप्ट गैया किन्तु आं मोनसे खोथाखौ बुंफानो नागिरदों जोंहा मानगोनां BKWSCनि मानगोनां मिनिस्टार चिफ बिथाङा बुंदों जे जाया बुंजादों बिथाङाबो एसे साननानै नाय
मानि थाखाय बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ जानो हागौ बिथाङा बुंनाय बायदि जुदि हाब्र' हिमारदोंब्ला आंनि थाखायनो जुदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ गाज्रि मोनदोंब्ला ओंखारबोथों आरो गोबां लिडार गोदान लिडारफोर दङ बिथांमोना बाहागो लाना मावथों आरो जाया दिनै मावबोबाय बिथाङाबो जेन मोनसे पजिशनाव थानानै रायजोनि खामानिखौ मावलांथों आं बेखौसो सानो दा गोदान बोसोरनि आरो आं UPPL आरो BPF खौथ' माथो बुंबावनो दाथ' आरो जोंहा UPPL आरो BPF आ माने जिखि जाया प्रग्रामावनो माने आसामनि आं बेखौसो बुंगोन आसामनि मिनिस्टार आसामनि केबिनेट मिनिस्टारफोरनि मुंखौ लायाबानो जा मिटिं जाया जा BPF आबो BPF नि मुरब्बियानो होन BPF नि एक्सफोरानो होन बिथांमोनाबो दिनै मिटिं जानायनि सिगां मिटिं जोबनायनि उनावबो जे आसामनि मिनिस्टारनि खोथाफोरखौ लायाब्लानो बिसोरनि मुंखौ लायाब्लानो जा मिटिङानो जाया आं बेखौसो बुंगोन दा गोदान बोसोराव आरो UPPL खौबो आं बुंगोन दिनै बिथांमोननि माबा मोनसे इन'ग्रेसन खालामनो नागिरब्ला माबा मोनसे फाउन्डेसन खालामनो नागिरबा आसामनि मानसिनि जाय मिनिस्टार केबिनेट मिनिस्टार बिथांमोननि मुं लायाबानो दिनै जोंहा मिटिं जाया इन'ग्रेसन जाया फाउन्डेसन जाया माने आं जि नुदों प्रतिजगिता आरो माने BPF आसो बांसिन बाख्नायनो हागोन नामा बे आसामनि मानसिखौ आरो UPPL आसो जोंसो बांसिन बाख्नायनो हागोन नामा बे माने प्रतिजगितायावसो दङ खिन्थु नोजोर होनो गोनां बेनो खोथा जेन सोर मोजांसिन बाख्नायनानै आसामनि मानसिखौ जायनो मा होनना बुंगोन माने गोजोन होनो हायो फैगोन समफोराव बेनो नुजागोन आं बेखौ सानो गोदान बोसोराव दिनै माने बाख्नायनायानो बाख्नायनाय माने जुरि जेननायनिफ्रायनो आसामनि मानसि बाख्नायनायावनो जोबनायावबो जोबहैयो बेखौनो फोजोबहैयो आरो बिनि आरो माथो बुंबावनो गोदान बोसोराव मोजां रायजोनि खामानि मावलांगोन होनना बयखौबो माने आसा थादों आरो